लोगोफोर गोबाङानो आंनाव साख्रिनि रादाब बिबाय थानायलाय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान साख्रिनि रादाब लानानै फैलायबाय नेचार पाब्लिकेसननि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना नेचार पाब्लिकेसनखौ मोजां मोनो एबा जायफोर नोंथांमोना साख्रिनि रादाब खोनासंनो गोनां जानानै दङ नोंथांमोनहा बेखौ नायनो हासिगोन। फैदोब्ला लोगोफोरजों गोदानै दिनै मिथिना ला दिनैलाय लोगोफोर बे जाहैबाय नोंथांमोननो फैदों दानि बावैसो गोदानै इन्डियान नेभियाव साख्रि ओंखारदों। पस्टआ जोबोद गोबां जायफोरा क्वालिफिकेसना मिलायो बिथांमोनहा एप्लाइ खालामालासिनो डाटा बे जाहैबाय 2700 पस्ट दङ गोबां बुरजाथार आरो नोंथांमोना मिथिखागौ मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा दं बाहाय नेभियाव जायफोर बिथांमोना थांगोन बिथांमोना हाबा जानो मोननाय नङा सेंग्रा मानसिखौल' लानाय जागोन। दा बिनि बागै आं गाहायाव दंखालाङो एजआ बेसेबांनिफ्राय बेसेबांसिम जानांगौ बेखौबो नोंथांमोना बाहाय नुनो मोनखागोन। दा बेयो जाहैबाय स्टार्टिं एप्लाइआ जागोन 28 जुननिफ्राय 28 जुन नैबे 9 जाफ्लांदों 28 जुननिफ्राय जागायजेननानै जुलाइनि 10 थारिखसिम जाहैगोन जुलाइनि 10 थारिखसिम जाहैगोन ओमफ्राय 28 जुननिफ्राय जागोन। दिनैहायसो बेसेबां थांदों 24 थांदों अब्ला सानब्रैनि उनावहायसो एप्लाइ खालामनो मोनहैनाय जागोन। अब्लाबो नोंथांमोनहा प्रिपेरेसन खालामनानै थाखानो हानाय जागोन। दा बेनिफ्राय नोंथांमोननो बाहाय साख्रिया मा मायाव दङ बाहाय नुनो मोनगोन। बाहाय गासै मोननै पस्टल' दङ बे मोननै डिपार्टमेन्ट दङ बे मोननै डिपार्टमेन्टाव नोंथांमोना नुनो मोनगोन। आर्टिफिसियाल एप्रेन्टिस दङ मोनसे बाहाय 500 पस्ट दङ। बेनिफ्राय सिनियर सेकेन्डारि रिक्रुइट्स दङ बाहाय नोंथांमोना नुनो मोनगोन 2200 बुरजाथार 2200 बेयाव बेसेबांबा बुरजा दङ। दा बिनि थाखायनो नोंथांमोनहा जायफोरबा क्वालिफिकेसना मिलायो एप्लाइ खालामनो दाबाव मोननैबो बिथिङावनो एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौ नोंथांमोननो बाहाय खिन्थानो आखायाव लानाय जादों। बे जाहैबाय इडुकेसनेल क्वालिफिकेसना OHS पास मिन्स हायार सेकेन्डारि पास जानांगोन नाथाय साइन्स स्ट्रिमनि गेजेरजों साइन्स लानाय मानसि बिथांमोनहाल' खालामनो हागोन। आरो बेबो मोनसे गोसोआव लानो गोनाङा जाहैबाय साइन्स स्ट्रिमाव हायार सेकेन्डारियाव 60% मार्कस लानानै उथ्रिनो हानाय जानांगोन। अर्थात डेट मिन्स फार्स्ट डिभिजन मोननाय जायफोर हायार सेकेन्डारियाव साइन्स स्ट्रिम लानायनि गेजेरजों बिथांमोनासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बथ दहायनि मोननैबो डिपार्टमेन्टनि बिथिङाव मोननैयावबो दङ आरो बेयाव मा मा साबजेक्ट लानायनि सायावबो बेस दंबावो। बे साबजेक्टखौ आं दा बाहाय बुंला नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनसे लिंक मोनगोन एडभार्टाइजमेन्टनि बे एडभार्टाइजमेन्टनि लिंकआव हाबनानै नोंथांमोना डिटेल्सै गासैखौबो फरायना लाजोबनो हागोन आरो एप्लाइ खालामनो थियारि जानो हागोन। दानो दिनैनो नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव हाबनानै लिंकआव हाबनानै नायनानै ला। बिनि सिगां नायग्रोनानै लाग्रोबाव एज ग्रुपआव जाहैबाय फेब्रुवारि 2000निफ्राय 31 जानुवारि 2003नि गेजेराव बर्न बा जोनोम जानाय जानांगोन होनदों। नोंथांमोननि गेजेराव जायफोर बिथांमोनहा फेब्रुवारि 2000निफ्राय जागायजेननानै 31 जानुवारि 2003नि गेजेराव जोनोम मोनदों अब्ला बेसेबां थांखो बोसोरथाम हमनानै ला बोसोरथाम लागालागि बेखिनि समाव जोनोम मोननायनिफ्रायल' एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय 2000नि सिगांनिया मोननाय नङा 2003नि उननिया मोननाय नङा बेखौबो जोङो मिथिनानै लाखानाया गाहाम। बिनिफ्राय नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन फिस एग्जामिनेसन फिस बाहाय दङ पे खालामनांगौ जायखौ बे जाहैबाय एग्जामिनेसन फिसआ 250 नङा मिस्टेक जायाखै नोंथांमोना नायब्ला नुनो मोनगोन। इन्टारेस्टिं बेबो गुबुनाव 250 लायो 200 लायो 300 लायो नाथाय बिनि इन्टारेस्टिंआ जाहैबाय 205 अनलि 205 नाथाय बेबो ST केटेगरिनि थाखाय SC ST आरो गुबुन बेकवार्ड क्लासनि थाखाय बेबो नोंथांमोना निल मोनगोन बेयावबो होनो नाङा नाथाय गुबुन जेनेरेल बायदिसिनानि थाखायल' 205 फिस होनो नांगोन। अब्ला बेबो जोबोद इन्टारेस्टिं बाथ्रा। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा गोबाव खालामजासै दानो डिसक्रिपसनाव हाबनानै एडभार्टाइजमेन्टनि डिटेल्सखौ नायना लानो हानाय जागोन। आरो बेखौ गोसोआव लाखादो एडभार्टाइजमेन्टनि डिटेल्सनि गाहायथाराव थांनानै नोंथांमोनहा बाहाय मोननै लिंक होनाय नुनो मोनगोन। बाहाय क्लिक हियार फर एडभार्टाइजमेन्ट बे एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोनहा नायजोबनो थाखाय बाहाय क्लिक हियार मोनगोन। बाहाय क्लिक हियाराव थुबा नोंथांमोनहा एडभार्टाइजमेन्टनि डिटेल्सखौ मोननो नांगोन अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टखौ बाहाय नुनो मोननाय जागोन। बिनिफ्राय बैयावनो हाबनानै बिनि गाहायावनो दङ हाउ टु एप्लाइ एबा क्लिक हियार फर एप्लाइ होनाय दङ। बाहाय एप्लाइ खालामनांगौबा बाहाय नोंथांमोना थुबा बाहाय क्लिक हियार होनायाव बाहाय नोंथांमोना नुगोन बाहाय थुहैबानो जाबाय। दा बेखौ नोंथांमोना अपेन खालाम। दा बेनोमोन नोंथांमोननि सिगाङाव आं साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट होनो आखायाव लानाया। मोनसे खोथाया जाहैबाय बाहाय आं बैबायदि डिटेल्सखौ बाहाय होनो हानाय जायाखै मानो होनबा बयनाबो कपिराइट थायो ओंखायनो कपिराइटनिखौ आं बाहाय श' खालामनो हानाय जायाखिसै। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि सायाव मोजां मोनदोंबा दानो बावैनो भिडिअखौ लाइक खालामनानै होदो
लाइब्रेरियाव जाहाथे नोंथाङा एड जाना थायो। नेक्स्टआव बावोब्ला मालाबा एप्लाइ खालामनो लाइब्रेरियाव नायफिनबानो नुनो मोनगोन। आरो नोंथाङा जुदि जोंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेल जाखांफैगोन बेखौ बेलखौ थुनानै होनो दाबाव। अब्ला लोगोफोर एसेनोसै, डिसक्रिपसनाव गुबुन गुबुन भिडिअबो मोनगोन, बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन। गोजोन्थों।